Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel फिन खनसेबाव दा गोदान भिडिअ आसाम पुलिसनि सायाव बेनो जाबाय जुलाइयाव जागोन फिजिकल टेस्ट दा जुलाइयाव जायोबा एडमिट माब्ला डाउनलड खालामनो हागोन जुदि जुलाइनि सेकेन्ड सप्तायाव जुदि जायोबा नोंथांमोना गेजेर सप्ता जुनावहाय एडमिटखौ डाउनलड खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना फिजिकल टेस्टआव थांनो हागोन बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय स' एसआइनि सायाव आपडेट गैथ'वा लोगोसे कमान्ड'नाबो थाबैनो नोंथांमोना फिजिकल टेस्टआ जागोन मानोना कमान्ड' लेभेला पस्टआबो खमखा नालाय स' बेखायनो बैसोआबो खम लादों देन नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ थाबैनो जानायनि चान्सआ दङ प्लास साइकोमेट्रिक टेस्टआबो थाबैनो जानायनि चान्सआ दङ दा बेयाव काट अफ मोनसे एनालाइज खालामगोन फिजिकल टेस्टखौ लानानै इउबि आरो लोगोसे एबि लेभेलाव आरो लोगोसे नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलावहाय मोननो हागोन दा गोबाव खालामला जों थांसै डाइरेक्ट जों अफिसियेल वेबसाइट SLPRB आव मानोना SLPRB आ कन्डाक्ट खालामबाय थायो आसाम पुलिसनिखौ रिलिखौहाय दा बेखायनो फैबाय जों आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जेब्ला एडमिटआ होगोन नोंथांमोनाथ' मोनखागोन नाथाय एडमिटआ गेजेर सप्ताया जुनावहाय होनायनि चान्सआ दङ जुदि जुलाइयाव जामारोबा जुदि जुलाइयाव बोथोरा मोजांबा 100% जागोन नाथाय बोथोरा गाज्रिबा जानाय नङा एसे लेट जागोन नाथाय सिमा बुंदों जुलाइयाव कन्डाक्ट खालामथारगोन होननानै बेखायनो नोंथांमोना दा हमना ला 100% खौ लाथ'दो मानोना जेब्ला नोंथांमोना टार्गेट खालामबाय थागोन अब्लानो साक्सेस जागोन एबि कनस्टेबलआव प्लास इउबि कनस्टेबलआव साख्रि लानो बेनिफ्राय आसाम स्टेटआव गोबां हाजार हाजार कनस्टेबल साख्रि मावनाय नेगासिनो दङ एबिआव बेनिफ्राय इउपिआव आरो गोबां अपिनियन हरदों जे खायसे खायसे रिलिया जाया आरो खायसेया जागोन दा नायदो गोबां प्रेक्टिस खालामगासिनो दङ नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था रिलिखौहाय जागोन सानना लाबानो जाबाय मानोना इलेक्सन जोबजोब्बाय नालाय बेखायनो कम्बाइन रिलिया नोंथांमोननि एपिआरअ ड्राइभार कनस्टेबल एबि इउबिआ जानो थांगासिनो दङ स' बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेसनि मार्क्सआ एसे आलदा आलदा नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बेखायनो जोङो बेयाव एनालाइज खालामगोन काटअफखौहाय जाथावगौखौ लागोन माने डाइरेक्ट बुङाखै बे जागोन होननानै नाथाय जाथावगौ मानोना सिमा बुंखाबाय जेब्ला जुलाइयाव जागोन बेखायनो एग्जाम होनोबा स' नोंथांमोना जुदि जुलाइयाव फिजिकल टेस्ट होनानै एग्जाम होनोबा बेसेबां काट अफ लानो हायोबा थांनो हागौ एग्जामाव जों बेखौसो बेयाव डिसकास खालामगोन स' दानिया जों अफिसियेल नटिसखौ नायबाय बेनो जाबाय कनस्टेबल एबिनि थाखाय बे जाबाय मेल केन्डिडेट्स अके मेल केन्डिडेट्स बेनिफ्राय फिमेलाबो एसे खम थांगोन बिनिनो खाथि खाथि खारगोन स' बिनिफ्राय जोङो फार्स्टआव जों एनालाइज खालामगोन जे नोंथांमोननि फिजिकल टेस्टआव बेनो जाबाय 60 नाम्बार दङ अके 60 नाम्बार दङ एबि पस्टआव 10 फार्स्ट लेभेलाव स' बेयाव कम्पिटिसना एसे बारा जागोन अके बेनिफ्राय पस्टआ बारा दङ बाट कम्पिटिसना बारा जागोन मानोना 10 फार्स्टआ मेक्सिमाम एप्लाइ खालामदों प्लास HS पासआबो बेयाव एप्लाइ खालामदों HS पासआबो बेयाव साख्रि लागोन बेनिफ्राय 10 पासआबो बेयाव साख्रि लागोन बेनिखायनो बिनि काट अफआ गोजौ थांगोन दा अब्ला जों 60आव बेसेबां मोनथावगौ आरो लोगोसे बेसेबां एभारेज थांथावगौ बेखौ एनालाइज खालामगोन दा गिबियावनो मोनसे बाथ्रा जायफ्रानोखि काट अफनि दा एनालाइज होनाया एसे खम थांदों टेनसन दाला नोंथांमोना नार्भास दाजा नोंथांमोना बेनिफ्राय बांसिन प्रेक्टिस खालामबानो जाबाय समजों लोगोसे गासैबो थिग जागोन बाट बे जास्ट मोनसे आंनि एनालाइससो एबा नोंथांमोननि गेजेराव खालामनाय दा बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट लेभेलावहाय मोनलांबाय थागोन बेबादिनो कन्टेन्टखौहाय दा गोबां माने माखासे रिफारेन्स लानांगोन जे गोबां टाइम मोनबाय गोबां प्रेक्टिस खालामबाय बेखायनो बयबो पारफेक्ट जाबाय सिगां बादि नंला स' दानि मार्केटआ दानि बाजारा एसे गोजौ जाबाय बेखायनो फिजिकल टेस्टआव नोंथांमोनाबो काट अफआ गोजौ थांगोन आरो पस्टआबो नोंथांमोना एसे खम दङ थांनाय बारखौ नायोब्ला देन अब्ला स' नोंथांमोननिया डिस्ट्रिक्ट वाइसआव एभारेज काट अफ थांगोन अके डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय जों एभारेज काट अफ लागोन दा जोङो 60 दा 60आव हमना ला 20आव जाहैबाय लं जाम्प बेनिफ्राय 20आ जाबाय रानिं अके बेनिफ्राय 20आ जाहैबाय नोंथांमोननि सिन आप दा बे गासै 60 दङ कनस्टेबल एबिआव बेयाव एक्सट्रा एकाडेमिक बेवहाय गैया अके एक्सट्रा पार्सेन्टआव बेयाव गैया नाथाय नोंथांमोना अरेलाव दङ बाट बेयाव एनसिसिबो गैया स' बिनिफ्राय गोबां प्रेक्टिस खालामबाय नालाय बेखायनो लं जाम्पआव जों कनसिडार खालामनांगोन 20आव 20 मानोना एबिआव आं बुंखादों जे HS लेभेलनिबो दङ केन्डिडेट्स बेनिफ्राय हमना ला 10 फार्स्ट लेभेलबो दङ स' बिनिफ्राय जायफ्रा HS लेभेलाव नोंथांमोना मोननै पस्ट एप्लाइ खालामदों चान्सआ मोजां दङ माने बेयावबो चान्सआ थायो स' बेनिफ्राय जों लं जाम्पखौ जों लाथारनांगोन देन फैबाय सिनापखौहाय 14 बार खालामबा 20आव 20 मोनगोन अके 14 बार खालामबा 20आव 20 मोनगोन दा गैयाबाबो नोंथांमोना मेक्सिमाम 14आव 14 नोंथांमोना खालामदों जानांगौ दा जोङो हमना ला जोङो 14आव 14 खालामदों दा जोङो बाट बेखौ लाया जों एभारेजखौ लागोन बाट जोङो लं जाम्पआव जों 20 लाथारनांगोन बेनिफ्राय जोङो सिनापआव जों हमना ला 18खौ जों लानांगोन अब्ला थ' जोंहा बेबायदि ओंखारखाबाय प्लास दानिया जाबाय रानिं स' 30 ओंखारना दङ दायो 38 ओंखारना दङ आरो लोगोसे रानिं दङ दा रानिंआव जोङो 20आव बेसेबां लागोन बेसे गोबां कुइसन जागोन दा गोबां प्रेक्टिस खालामबाय एबिआव देन जोङो हमना ला रानिंआव जोङो 20आवहाय जों लानांगोन गैयाब्लाबो जोङो हमना ला 13 आरो लोगोसे जोङो 14खौ लानो हायो एबि कनस्टेबलनि थाखाय अब्ला जोंहा मोनदोंमोन 38 अके स' जोङो 38 मोनदोंमोन बेनिफ्राय जोङो 14 लाबाय अब्ला स' नोंथांमोना बेबायदि मोनबाय 8 10 11 12 अके स' नोंथांमोना बेबायदि मोनबाय देन प्लास नोंथांमोना 52आ एभारेज होना दङ
स' बे 52आ एभारेज कमन नाम्बार जाना दङ काट अफ 60 नि गेजेराव आरो लोगोसे खायसे फेमास डिस्ट्रिक्ट दङ जेरावनोखि काट अफआ सिगां गोजौ थांदोंमोन थिग बिथांमोननि डिस्ट्रिक्टआव एसे काट अफआ 52 प्लास जानायनि चान्सआ दङ अके स' 52 प्लास जानायनि चान्सआ दङ मेलावहाय बिनिफ्राय खायसेयाव 53 बिनिफ्राय 54 बो थांनो हागौ बाट नोंथांमोना जेबो टेनसन दाला बे जागोन गासैबो समजों लोगोसे मानोना माब्लाबा बोथोर गाज्रि जायो आरो माब्लाबा गोबां देहानि खोथा थायो अब्लाथाय क्वालिफाइड जानायनि सायाव सोनारगोन बिनि खमबो थांगोन आरो बाराबो थांनो हागौ जास्ट बे मोनसे एनालाइज काट अफ नोंथांमोना जेबो टेनसन दाला दुखु दामोन जायफ्रानोखि खम दासान्दि रिंआव दङ टेनसन दाला नोंथांमोनाबो समजों लोगोसे गासैबो थिग जालांगोन जास्ट मोनसे एनालाइससो देन फैबाय दानिया UB पोस्टआव स' UB पोस्टआव नोंथांमोननि माखासे काट अफआ जाहैबाय 40 दङ फिजिकेल टेस्टआव अके स' 40 फिजिकेल टेस्ट दङ अब्लाथाय जों हमना ला 40 नि गेजेराव जों बेसेबां मोनबा जों नैबे गाहायनि स्टेजआव थांनो हागोन रिटेन टेस्ट दङ एकाडेमिक दङ बिनिफ्राय अरेल टेस्ट दङ स' बिनिया सेलेक्शन प्रसेसआ एसे बारा बे जाबाय UB जेरावनोखि नोंथांमोना मिथिगौ जे UB पोस्टआव HS लेभेलनि साख्रि स' बेखायनो बिनि सेलेक्शन प्रसेस स्टेजआ बेहाय एसे आलादा बेहाय सिनाप गैया अके UB आव सिनाप गैया देन अब्ला जोङो लं जामाव जों कनसिडार खालामनांगोन जों 19 खौ लाबाय बाट मेक्सिमाम 20 लाग्राबो थानो हागौ जों 19 खौ लाथ'बाय एक्सेलेन्ट लाथ'वासै देन बेनिफ्राय रानिं स' रानिंआव नोंथांमोना गैयाबाबो 13 प्लास लानांगोन अके 13 प्लास लानांगोन आरो लोगोसे 14 लानांगोन आरो खायसेयाव 15 बो लागोन बाट नैबे 15 आहाय जाहैबाय हाइ रेंकआव थांबाय जेनेरेलाव बाट जोंनि ST आव हमना ला 14 13 आव जों लायोबा अब्ला बेसेबां ओंखारगोन नोंथांमोना मिथिगौ जे हमना ला जोंहा ओरै 32आ कमन ओंखारखाबाय अके स' 32आ कमन ओंखारखाबाय 32आ कमन माने गासैबो डिस्ट्रिक्टआव थांनायनि चान्सआ दङ मेलावहाय स' मानोना पस्टआ खम नालाय नोंथांमोना मिथिगौ पस्टआ अनलि 1600 नि खाथियाव दङ नोंथांमोना मिथिगौ UB लेभेलाव अब्ला बिनि काट अफआ कमना जाबाय 32 थ' जायफ्रा 32 मोनगासिनो दङ टेनसन गैया बेनिफ्राय आरोबाव जुदि मोजां हायोबा 33 बेनिफ्राय 34 लानो हादोंबा नोंथांमोना प्रेक्टिकेलि दायो लानो हादोंब्ला स' नोंथांमोनाहाय सेफ जोनाव दङ प्लास जुदि 32 नि गाहायावबा आं बेवहाय माने रिस्क लानो हाला बाट 32आ नोंथांमोना एभारेज जाना दङ बिनिफ्राय सिगांनि काट अफआबो बेबायदि 32 33 थांदों आरो लोगोसे देग्लायबो थांनो हागौ बायदि मोनदों दानि कन्डिशनखौ नायनानै दा बेखायनो जेबो नोंथांमोना टेनसन दालाथ' समजों लोगोसे सोलायनोबो हागौ दा जेब्ला फार्स्टआव फिजिकेल टेस्ट जाग्रोगोन होमबाथाय नेक्स्टआव भिडिअ फैगोन जे बेसेबां डेलि माने बेसेबां क्वालिफाइड जादों बेनि सायावबो नेक्स्टआव भिडिअ फैगोन एनालाइज खालामबाय थानानै स' बेनिफ्राय फिमेलनि काट अफआबो नोंथांमोननिया 95 नि गेजेराव जाहाथे फिजिकेल टेस्टआव मोजां लाबानो जाबाय लं जाम्पआव 18 बेनिफ्राय रानिंआवहाय 12 अब्लासो नोंथांमोना 30 प्लास लायोबा सेफ जोनाव थानायनि चान्सखौ नुहुरदों प्लास नोंथांमोनाबो प्रेक्टिस खालामबाय था दा बेनोमोन आरो जास्ट आसाम पुलिसनि माखासे काट अफ एनालाइसिस भिडिअ दा नोंथांमोना 30 निफ्राय 32 गेजेराव लाबानो जाबाय हिन्जावफोरा बाट हौवाफ्रा 32 प्लास लाथ'दो दा डिस्ट्रिक्ट वाइसआव खमबो थांनो हागौ नाथाय बाराबो थांनो हागौ बेनिफ्राय नेक्स्टआव कमान्ड' लेभेल बेनिफ्राय SI लेभेलनि एग्जामनि बागै बा फिजिकेल टेस्टनि बागै डिटेल्स भिडिअ फैबावगोन जाहाथे जेसेबांनो भिडिअ होयो आसाम पुलिसाव एक्टिभ थागोन नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थागोन आरो लोगोसे नोंथांमोना मटिभेसन जागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेस्ट पारफरमेन्स होगोन आरो लोगोसे आसाम पुलिसाव साख्रि मोनगोन स' बेनोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट आसाम पुलिस